What would you say for cheese? It's wonderful to be part of this big event and to meet so many people and to have learned about Sidney Endle and the huge contribution that he made, including to education. And for me, education is just so important, and to see the young people and children who are here learning, that's vital for their futures. Commonwealth Parliamentary Association ni Secretary General biyo Stephen Twigg आरो बेजों लोगोसे एमली होननाय सासे स्ट्रेटेजिक माने अफिसार बिथाङा फैफादों आरो लक सभानिबो बेवहाय सासे जोंहा एडिशनेल डाइरेक्टर फैदों मिस्टार युम नाम आरो जोंनि एसेम्ब्लिनिफ्राय फैदों आरो बेवहाय दावबायफैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय आं बेवहाय लानानै फैदों जे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशन होननाय जोंहा मोनसे अर्गेनाइजेशन दं इन्टारनेशनेल जेसेबां माने ब्रिटिशआ रायजो खुंदोंमोन ब्रिटिशनि आन्दाराव दंमोन जायफोर हादोरा बे हादोरफोरखौ लानानै कमनवेल्थ बुंनाय जायो बिनि आन्दाराव थानायखौ दा इन्डियाबो मोनसे कमनवेल्थ ब्रिटिशनि सिङाव दङमोन ओंखायनो ब्रिटिशनि सिङाव मोनसे समाव थाबोबाय थानाय बे गासै हादोरफोरखौ लानानै बिनि पार्लियामेन्टारि मोनसे एसोसिएशन दं आरो बिनिनो बियो सेक्रेटारि जेनेरेल दा जिहेतु ब्रिटिशनि आन्दाराव थानायनि बे मोनसे हादोरफोरनि अर्गेनाइजेशन बे हिसाबै ब्रिटिशनि खुंथाय समाव जोंहा बेवहाय मोनसे बिराद गिदिर अबदान दं बे बेंबारियाव आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेराव जोंनि सिडनी एन्डेल साहाबा बेवहाय फैनानै गिबि फरायसालि फसंथानखौ गायसनफैदोंमोन आसामाव फर्मेल खुनु एडुकेशन गैयामोन आरो बेवहायनो बिथाङा बेल' नङा बे जायगायाव थानानै बेनि सुबुं समाजनि वेलफेयारनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो लोगोसे बिसेस भाबै बर'फोरनि थाखाय बयनिबो गोसोखांथावना सान आरो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव गोजोनथाव माने सम बियो जेराव स्कुल कलेजावनो मानसिफ्रा थाङाखै फरायाखै बे समाव सिडनी एन्डेल साहाबा बर' मेथाइफोरखौ बर'नि सल'बाथाफोरखौ बियो बर' रावजों लिरजेनदोंमोन बेवहाय इंलिश स्क्रिप्टजों माने रमान स्क्रिप्टजों बिनि उनाव बिथाङा बर' रावनि सोमोन्दै बर' रावा माबायदि ग्रामारा माबायदि जाखांबा मा होनो जाबाय थाबा मा होनो जागोनबा मा होनो बेखौ गोनखौ माबोरै बाहायो निखौ माबोरै बाहायो आखौ माबोरै बाहायो बेफोरनि सोमोन्दै गिबि बर' रावनि बाहायथाय बर' बाथ्रा दानाय बिनि सोमोन्दै ग्रामार लिरजेननानै बिथाङा फोसावदोंमोन बे समावनो ओंखायनो बर'नि जुदि थुनलाइनि बाथ्रा बुङोब्ला दिनै जों बुंनांगोन जे बेनो गिबि बर' थुनलाइनि जोनोम आरो बुंनो थाङोब्ला रेभारेन्ड सिडनी एन्डेल साहाबा बर' थुनलाइनि बिफा बेनो जोनोम होजेनदों बर' थुनलाइखौ बर'फ्रा मोनथियै बुजियै समावनो बे समाव स्कुलखौनो फरायाखैमोन बर'फ्रा ओंखायनो बे जायगायाव दिनैसिमबो बिथां गायसननाय चार्चआ दं एक्जिस्टिं बिथां गायसननाय मिशन बे मिस्टार स्टिफेन ट्विग बिथाङा कमनवेल्थ कान्ट्रिसनि सेक्रेटारि जेनेरेल बिथाङा मोनसे समाव UK पार्लियामेन्टनिबो मेम्बारमोन 2 टाइम्स दिनै बिथाङा कमनवेल्थ कान्ट्रिसफोरनि मोनसे जे अर्गेनाइजेसन बिनि सेक्रेटारि जेनेरेल हिसाबै भारतआव भिजिट खालामनो फैदों आरो बिथाङा बे फैनायाव लोगोसे जिहेतु ब्रिटिश मानसि दानिफ्राय 200 बोसोर सिगाङाव बेवहाय फैनानै खामानि मावलांदोंमोन बे गोग्लैसोना थानाय बर' जातिफोरनि गेजेराव बर'फोरखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां स्कुल गायसनदोंमोन
1970s-आवनो 1870s-आवनो स्कुल गायसनदोंमोन सेंखार दानि माबानि डिमाकुसिनि सेंखार बेंबारि आरो दवामाखा बोरिगाव बे मोनथाम जायगायाव एल पि स्कुल गायसनदोंमोन आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव जिहेतु बै समाव सरकारा बर'फोर दंना गैया जेबो खबर लाखियामोन बर'फोरखौ डेभेलप खालामनायनि जौगाखांनायनि जेबो हाबाफारि लायाखैमोन खिन्थु बे समावनो रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा ब्रिटिश मानसि इंलेन्डनिफ्राय फैनानै प्रथम तेजपुराव थाफैजेननाय दा बे समाव तेजपुरनिफ्राय बेहालागै फैनानै अन्तत बेंबारि उदालगुरि हरिसिङा बेखिनि एरियायाव बेरायथिंनानै बर'फोरनि गेजेराव आसलते ख्रिष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनायजों लोगोसे बिथांनि मुल थांखियानो ख्रिष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनोसो फैदोंमोन बर'फोरनि गेजेराव खिन्थु नुबाय जे बे समाव बर'फ्रा सोलोंथाइ बिथिङाव एकदम जिर' बेनिखायनो बे ओनसोलखौ ख्रिष्ट धोरोम बाथ्राखौ फोसावबाबो मानसिफोरखौ गोरों गोरा खालामाबा जेबो मुलाम्फा लानाया बे बाथ्राखौ सानखानो बिथाङा बेखिनि ओनसोलाव गोबां स्कुल गायसनदों एल पि स्कुल गायसनदों आरो जायफोरनि गेजेरजों बर'फ्रा अन्तत बे समाव सोलोंथाइनि गिबि आगान होजेननो हानाय जादों दिनै बे बाथ्राखौ बिथाङा खबर लानो फैदों मिस्टार टुइगआ आरो बेनिखायनो जों बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बिथांखौ बर'लेण्डआव वेलकाम खालामनायजों लोगोसे बिथांखौ साबायखर होदों सासे मानसिया बेखिनि ओनसोलाव जिखिनि खामानि मावनो गालांबाय बेखिनिखौ खबर लाफायनायजों लोगोसे बे ओनसोलनि आथिखालनि हालोदफोरखौ बिथाङा नायनो खबर लाफायनायखाय जों बिथांखौ साबायखर होदों आरो जों आसा खालामदों ओरैनो 165 बोसोर जानाय बे चार्चखौ आसलते मोनसे हेरिटेज हिसाबै आसाम सरकार बा भारत सरकार गनायथि होनांगोन खिन्थु दासिमहालागै आसाम सरकारनि बेखौ माबानाय जायाखै एबार आं जोंनि बे उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय माखासे चार्च आरो माखासे मन्दिर जायफ्रा 75 इयार्स बा 100 इयार्स क्रस जाबाय बेदिनो बिथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय स्किम होनांगौ होननानै मोनसे लिस्ट होदोंमोन 10 खान बिनि बिथोराव नैबे सेन्ट पल चार्च बेंबारिया बेयो आसाम दर्शननिफ्राय 2,50,000 मोनसे मोनबाय आरो अदला खासिबारिनि जिथु CNA चार्च बिथांमोननो थाखायबो 2,50,000 बिदि मोनसे स्किम होनाय जाबाय आरो खिन्थु सरकारनिफ्राय मा खालामा मिथिया बेखौ खिन्थु आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो बेखिनि ओनसोलखौ मोनसे हेरिटेज हिसाबै मोनसे टुरिजम सेन्टारजों लोगोसे मोनसे हिस्ट्रिकेल प्लेस हिसाबै बिनि इम्पर्टेन्सखौ लाखिनो थाखाय जिखिनि हायो आंनि तरफनिफ्राय आं नाजागोन दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो जा स्टिफेन टुइग बिथां फैनाय बे दिनखौ गोसोखांनाय हिसाबै बे बाथ्राखौ गोसोआव लाखिना इन फिउचार बेवहाय रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि बाथ्राखौ जों जाहाथे अराय सम गोसोआव लाखिनो हायो बेबायदि मोनसे बेबस्था खालामनो थांखि लागोन